अरायसम जोंनि गामिनि रायजो आरो लान्थ'आव फैदोंबा लान्थ'यैनो थांफिननांगोन दे जै खालामनांगोन दे बेमार आजार गासैबो मिलायनानै बेमार आजारखौबो ज' लांफाजोबदे बेयावनो बावाखै खियाखै होननानै जोंनि गामिनि रायजो राजा गथ' गथायफोरखौ सेबलाय रोगांलाय खालामनो मोननाय नङा सान्दुं अखा गासिबो थावरिनो हाजोबथोंलै जेरावबो बोलो हरनांगोन नोङो खारनाय बारनाय आखा फाखा खालामनाय आखा फाखा फरायनाय लिरनाय गासैखौबो आखा फाखा खालामना हरनांगोन दे नै लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय दिनैनि गोदान भिडिअआव आं गासैखौबो बरायनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननो गामियाव मोनसे भिडिअ बानायनानै खोन्थानो नागिरदों बे जाहैबाय जोंहा बाथौ धोरोमनि दिनै मा होनो बेखौहाय हामबाय फुजा दङ बे हामबाय फुजाखौ मानि थाखाय होयो नङा होमबा फ्राय मानसिया मिथियाबो जानो हागौ आंबो बिनि सायाव बारा नलेज गैया थेवबाबो दाहाय आङो जिथुनाखि माने गामियावहाय दिनै बे फुजाखौ होगोन नालाय बेखौनो एसे आं नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों बे जाहैबाय हामबाय फुजाया जाहैबाय गोदोनिफ्राय फैनाय आबौ आबैमोननिफ्राय फैफानाय जेन'का माने बाथौ धोरोमा जेन'का माने नेम निथि थायो बेफोरबायदि माखासे नेम निथिफोरखौहाय होनाय जायो आरो बेनिनो माने दिनै हामबाय फुजा बे हामबाय फुजाखौहाय एसे खोन्थालांनो होननानै आं फैलायबाय नै दायो फैयै फैयै आङो न'निफ्राय एसे ओरैजाय जोंना रायजोनि मन्दिरावसो होगोन नालाय जाहैबाय माने रायजोनि मन्दिरा आंनि न'निफ्राय बारा गोजान नङा आरो 100-200 मिटारनि डिसटेन्सआव दङ बेखौनो खोन्थालांसैलाय आङो दिनै लोगोफोर मा खालामनो नङा होमबा सोबबो बुङो माने एसे भिडिअ बानायनांगौ होननानै उफाय गैया ओंखायनो माने खोन्थानांसिगोन नङा होमबा नङाबा माने खोन्थाग्राफ्रा एसे बोरैबा गाज्रि मोनगोन नालाय बेनो जाहैबाय आंना गामिनि माखासे थासारिफ्रा नै बे आङो दायो गावनि लामाजोंहाय निस्सय मालाबा मालाबा आं बे लामाजोंहाय थांलाय फैलाय भिडिअ बानायबाय थानाय जायो बेनो आरो दिनै आं माने बे लामाजों थाबायनानैनो फैबाय आरो जेबो लाबोआसै आङो थौदो लोगोफोर बिदिबा दिनैबो थांबाय थादो माबायदि मजा जागोन आंथ' बेखौ मिथिला नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा नायग्राफ्रासो मिथिगोन दाथ' आं मा बुंनो नङा होमबा आंथ' दायो मा बुंनो रोंनो नङा होमबा थौदो लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आरो दिनैबो थांबाय थादोलाय नै सानदुंआबो जाबायदि गोसा दे आं माने आर'नाइबो लाबाय ओमफ्राय माने गामसाबो गानदों आरो बेखौथ' एसे माने केमेरा हमनाय नालाय खोन्थानोबो एसे बोरैबा जादों खोन्थानोबो दिनैबो एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा जोंनि जायगाफोरखौ नायलांदो नै जायगाफ्रा एसे खोन्थानोसै आङो ओरैजाय नै ओरैबो दुब्लि बे जेराव गेजेर आरो नै आं दायो ओरै दङ ओरै साहाखै दं नाय नै ओरै आंनि उनावहाय हाजोआ जोंना माने गामिया जाहैबाय हाजो सेरावनो हाजोनिफ्राय बारा गोजान नङा मालाबा आं सम माने हाजोनिबो माखासे नुथाय नोंथांमोननो खोन्थादों ओमफ्राय नै ओरैजाय थाबाय आंनि न'आ ओरैजाय दा आङो माने साहा फारसे थांगासिनो आरो ठीक आसे लोगोफोर बिदिबा ना थौदो थांबाय थादोलाय दिनैबो एसे नायफालांदो ओरैबायदि सान्दुं गोसा मा जागोनथाय जायखिया थांग्रोसै माबायदि फुजा होयो नङा होमबा बेलेग बारावहाय होयोमोननो बेलेग बाराव होयोमोन आरो दैमायाव होयोमोन दैयावबो हैनांगौ नालाय फुजाखौहाय माने 33 कौटि माने मा होनोमोनथाय ब्रा 33 कौटि देब देबथाखौहाय माने दैयाव गारहैनांगौनो आरो बे जाहैबाय माने जोंहा दिनै माने बैसागनि 25 थारिखआव बे 33 कौटिखौ जों फुजा होयो आरो जेरैहाय माने मानसिनि संसार जानायाव थांना थानायाव माखासे जों जेरैहाय आबाद मावा होमबा जेरैहाय माइ गायनाय बा बिदिनो माखासे खेथि मावनायनि खेथ्रआव माने जाहाथे रावबो बा जेबो माने हानि बा माबा जाया थिग बेबायदिनो माने फुजा होयो जाहैबाय ओमफ्राय माने जेनेखुवा माने मा होनदों बेखौहाय रायजो जानाय बेलायावहाय जेनेखुवा मानसिया थांना थानायाव जेनेबा थांनाय बोसोरा जाबायदि माने मोजाङै मोजां थांबाय आरो नै दिनैनिफ्राय माने आरो फैबाय थानाय समफ्राबो मोजाङै मोजां माने सोबबो मोजाङै मोजां रुजु रुमुयै आरो जेनेबा बिजनेस होग्रा मानसिफ्रा बिजनेसाव मोजाङै मोजां
आरो लाबा लाब जाथों आरो बयनिबो न'खराव सुखु गोजोन जाथों होननानै दिनैहाय माने बे देब देबथाखौ रायखांनायजों लोगोसे बिसोरखौ माने फुजा होनानै दैजों फोजाव हरसिगोन आरो माने नोंसोर दिननिफ्राय थांदो होननानै बिदाय हरसिन जाहैदों बे आरो फुजा आं एसे बेखौ खोन्थाबाय ओमफ्राय दाहाय निस्सय नोंथांमोननो खोन्थाबावगोन आङो नै आं दायो फैयै मोनफैबाय आरो बेखौहाय एसे नोंथांमोना आरो लाइनाव थाबाय थादों नङा होमबा ठीक আছে चलो लेट्स गो फैयै आङो दायो रायजोनि माबायाव मोनफैबाय मन्दिरावहाय एसे खोन्थालांनोसै नङा होमबा माबायदि लाहार फाहार जादों आंहाथ' बेनि सायाव बारा नलेज गैया थेवबाबो दायो मा बानायदों बेखौ एसे खोन्थालांबाय थानोसै आं मोनफैबाय आरो थाबाय एसे मेंलायलायबाय माथो सान्दुंआबो गोसाथार नालाय एसे खोन्थाग्रोनोसै बेनो जाहैबाय जों गामिनि रायजोनि मन्दिरा ओरैजाय नै ओरैजाय माने बोरैबा साफा नुदों माथो बोथोरखौहाय मा खालामदों बेवलाय दाबो जेबो जायाखै होमबा मा ओंखारदों बेयावलाय मा ओंखारदों होद जिबौ ओंखारबायानो मा जिबौ बेलाय फिसाना गिदिर गोरान जिबौ दे गोरा माबा जाबायना दा गरम जानायखाय मा बानायदों फार्स्ट टाइम बेखौ एसे खोन्थाग्रोनोसै आङो दहायनो एसे खोन्थाबोखाबाय आङो माने बेलेग बोसोरफ्रावहाय दैयाव होयोमोन देग्लाय माबायदि होगोनथाय बेखौथ' बारा मोजां मिथियासै नालाय ओंखायनो दाहाय जेलाखि माने बावनानै जाबायदि गारहैनाय जागोन अब्लासो मिथिगोन आरो फैयै आं मोनफैबाय नै खावथांसो जिरायलाबायना दं माथो नै प्रसादफ्रा जाजोब्बायानो खोमा बिसिनि बुजायनायफ्रा लाया मोजां जोंनिया बुजायनायबो मोजां जाया बेखौलाय मा बानायलायदो बेयो नाव भेल बेयाव गाखोनो थांनांगौ आदसा दा नुसिगोन माबायदि भेल बियो सनानि नाव ओमफ्राय नै नोंनालाय मा बुस्थु बेलाय सानराजा सानसे बानाय दं माने बेखौलाय मा होनो बेयो जाथा गनाया माने गामि बियो आदसा एबार खोन्थालांबाय थानोसै नै माखासे प्रसादफोरा रेडि जाबायानो रजं बोराय रजं बुरि लोमबोर फुजासो नै बियो हाब होमबा आं हामबायसो होनदों लोमबोर फुजानि मान बावनायब्रा होमबा हामबाय नंला बेमार आजारनिब्रा संसारियासो लोमबोर नाम दोन्दोंमोन आरो होमबा बे हामबाय नङा हामबाय लोमबोर फुजा लोमबो जालायबाय दायो आदसा दाहाय माखासे नेमफोरखौ खोन्थानोसै बावनाय थिनायफोरखौहाय दहायनो खोन्थादोंमोन नङा होमबा आङो आंना माने बुंनाया गोरोन्थि जादोंना जायाखै आंथ' मिथिला आंथ' हामबाय फुजासो होनदोंमोन नालाय दारै बेयाव फैना जाहैलायबाय माने लोमबोर फुजाबो होनना बुङो जाहैदों माने दायो माने दासो मोनफैदों दासो माखासे लाहार फाहार बानायबाय दङ दसे माने बिदिनो दसे नेथ'नांसिगोन अब्लाबो माने जेसेबां हायो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना माने दिनैबो आंजों हाजासे लाइनाव थांफाबाय थादो अब्लासो माने मिथिगोन माने थांनाय बारावहाय जों माने दैयाव होयोमोन देग्लाय माने दैयाव होया ओमफ्राय बे दानि जे थालिर दानदों जे बे थालिर दाननायखौ माने भेल होनना बुंदों भेल बानायगोन माने बे भेलखौहाय माने दैयाव फोजाव हरनांगौमोन आरो ओमफ्राय देग्लाय माने दैयाव माबोरै फोजाव हरगोन बिनि सायाव दासिमबो आङो मिथिथ'वाखै ओंखायनो नोंथांमोना थांफाबाय थादो अब्लासो नोंथांमोना मिथिगोन नङा होमबा बेखौ मा होनदों भेल जाबाय नामा जाहांना नामागोन एसे भेल मा भेललै बियो राजा रानि गाखोग्रा दा जाथ'वाखै र' नै बेयावनो दा फुजाखौ होगोन आरो बेयावनो दा माने 33 कौटि देब देबताखौ लेंहरसिगोन माने ना बेरायनायखौ दा बेयाव ओमफ्राय लेंहरसिगोन हाब 33 कौटिया बे इमान फिसा जायगायाव जायगा जागोन ना जाबखो 33 कौटि बाब इमान फिसा जायगायाव जायगा जागोन ना बियो मा बुस्थु बेलाय जाथा जाथा बाथौनि निसान
दायो फैयै फैयै बावनाय हाबाफारि बे जागायबाय आरो बेखौबो एसे खोन्थालांसै आङो नेयै नेयै नै आं मोनसे चक्लेट जालायलायबाय सोब माने जाजोब्बाय आरो दायो ओमफ्राय जाबायदि बहायनांगौ बहायखाजोब्बाय ओमफ्राय आङो जेसेबां हायो एसे सर्टैबा माने खोन्थालांबाय थानोसै मानो होनबा लङै खोन्थाबाथ' एसे गोलाव जागोन नालाय ओंखायनो जेसेबां हायो माने आं एसे सर्टैनो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं आरो चक्लेटबो जादों नेयै नेयैनो बिराद गोबाव नेबाय आं 1 घन्टा जाबाय नेनाया दायो माने अलरेडि जाजोब्बाय एबार खोन्थालांसै ना लोगोफोर चलो बिदिबा नै सोब बहायनानै दोनखाजोब्बाय आरो ओरैजाय बेलखौबो आं खोन्थाबाय बेलानि माने बारा खाथियाव लांजाला बेयाव माने गोजा गोजि फोनजोब्बाय जे ओंखायनो माने स्ट्राइक फैनो हागौ ओंखायनो आं बैखौहाय बारा बिदि खोन्थाला माने दायो माने रायथिनाया जागायबाय आरो एसे खोन्थालांसै आङो आन्थु जयै मैहेर दावहेर दा खालामदों दहाय आफा बोराइ बाथौ ओं हिं क्लिं फुटसि ओं हिं क्लिं फुटसि ओं हिं क्लिं फुटसि ओं हिं क्लिं फुटसि ओं हिं क्लिं नैबे जाहैबाय जोंना मा होनो बेखौहाय बाथौ होनोना बोराइ बाथौ बे जाहैबाय गाहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय आइ माइनाव बे खनायाव आरो माने ओरैजाय आगदाखै आरो जेनेबा आं जेरैखि लादों बे आगदा जाहैबाय आगदाखै थायो ओरैजाय थाबा आगसि आगसि थायोना आगदा आगदा ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा मा होनोमोनलाय बेखौ बावबायलांबाय हंखा बोराइ हंखा बुरि बे माने बिराद गान्जा सोबसोगारो माने ओंखायनो बेनो गान्जा सोबग्रानि बानायना होदों बैयो जाहैबाय जोंहा लान्जाय बायदि थानाया बे जाहैबाय गणेश बाबा बेनि नुदोंना ओमफ्राय ओरैजाय फारसे थांसैलाय आङो ओइखौथ' खाथियाव खोन्थाहैनो हाला आङो मानो होनबा बिसोर गोजा जाजोब्बाय नालाय नोंसोर गाज्रि मोननांला ओंखायनो गोजान एसे रोमै रोमै लाना खोन्थाहरसै आङो नैबे दा बाथि लगायबाय थानाय जाहैबाय सानराजानो ओमफ्राय बै दहाय खोन्थादोंमोन आङो थालिरनि बानायनाय आंखौथ' खाथियाव लांनो हाला मानो होनबा बिसोर गोजा फुनजोब्बाय नालाय स्ट्राइक फैनो हागौथ' ओंखायनो आं गोजाननिफ्राय लाबाय बे जाहैबाय थालिरनि बानायनाया जाहैबाय माने मा होनदोंमोनलाय बेखौ सिख्रि सिख्लानो बेयाव माने 33 कौटि देब देबतानि न' माने बियो दाहाय माने बेखौ ज'यै लांनानै गारहैसिगोन आरो ओमफ्राय बिनि ओरैजायहाय माने बिनि ओरैजाय खर'आव मोनसे दङ बे जाहैबाय मा होनदोंमोन नाव जेलेंगाब माने बेखौहाय मा होनोलै बेखौहाय खांख्राइ जाग्रा माबा जाग्रा मा होनो बेखौहाय जोंथ' माबासो होनो बेखौहाय लामा आन्दायहोग्राखौ मा होनोमोनलाय थाराय बांखो नुदोंना थाराय बांखोखौबो जों सिबियो ओंखायनो जुदि गाव जुदि मोजां सिबिया बिदाय होदों माने जों गामिखौ माने जेबो दा खालामथों जेनेबा रावखौबो जुदि मालाबा ना था गुरनायाव थांबा जेनेबा नाफोरखौ खावनानै दालांथों बा लामा आन्दाय दाहोथों होननानैसो फुजा होनाय जादों आरो ना बिदि आरो ओमफ्राय जुदि सोरबाफ्रा जुदि हाजो हाला थांबाबो माने लामा आन्दायलाबायोना थिग बिदिनो माने दिनैनिफ्राय माने जों बिसोरखौ माने बिदाय हरबाय आरो जेनेबा जों गामियाव जुदि दंबाबो नोंथांमोना दिनैनिफ्राय थांनांसिगौ जों नोंथांमोनखौ बिदाय हरबाय जों गामिखौ नोंसोरो जेबो माबा खैफोद आफोदाव खालामनो मोननाय नङा होननानै दिनै माने मोजां रायख'नानै बिदाय होसिगोन आरो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो गासैबो ज' लोगो बायदिसिना गोदै गोबाब बुट प्रसाद होनानै बिबार बिलाइ होनानै आरो गाहायावबो लाइसि गांनै बनानै प्रसाद मुथा मुथा होनानै बिबार बिलाइ गय खिलि पान खिलि होनानै धुपकाथि गंबा लगायनानै जेवारि एबा आलारि बाथि लगायनानै अथ्र जरा खांख्रिब थुनानै फुजानि नामाव दहायाव डिग्री बोराइ बाथौ नोंनो मान बावदो बे मान बावनायखौ आलो गोजोननि आजावाव लाबोया नों सोरगोआव दोंना फातालाव दोंना आलामोदों जोंनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो रायजो राजा बोराइ आन्थु खेरायनानै आखाइ खबजोबनानै नों आफानो मान बावनायखौ आलो गोजोननि आजावाव लाबोया बोसोरफ्रोमबो बेमार आजार जोंनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव
बायदिसिना फिसा फिसौफोरखौ बेमार आजारनिफ्राय बारग'होनो थाखाय बोसोरफ्रोमबो फारौ उर'नि होबाय थायोमोन। नै देग्लायबो बे फारौ उर'निखौ होनाय जासिगोन। खिनाय हासुनाय गोबानाय बायदिसिना बेमारखौ गासैबो ज' लांफाजोबनांगोन। जोंनि ससे रोंनाय ससे जानानै थथ' थाथा आं फंनैसो रायखौ गुरु जाना रायखौ दहाय आफाद डिग्रि बोराय जाथों गोरोन्थि जायोबा नेमा खेमा होनांगोन। लादो जोंनि फारौरानिखौ आफा इसोर बोराइ बाथौखौ दिनै लोमब्राव फुजानि नामै सिबिनाय लोगोसे नों आइ बिमा माइनावनोबो थान बानायनानै दै गोथार लानानै हा गोथारजों लिरस्रां लिरस्रि खालामनानै बिनि सायाव लाइजौ लायबावनानै लाइजौ लाइनि सायाव गय जरा फाथै जरा होनानै फैसा रां होनानै सारि दाखि होनानै बायदिसिना गोदै गोबाब बुट प्रसाद होनानै गय खिलि पान खिलि होनानै बिबार बिलाइ होनानै आरो गाहायावबो लाइसि गांनै बनानै प्रसाद मुथा मुथा होनानै बिबार बिलाइ होनानै गय खिलि पान खिलि होनानै धुप पाथि लगायनानै आलारि बाथि लगायनानै नै आइ बिमा माइनाव लोमब्राव फुजानि नामै दिनै बैसाग दाननि 25 अक्ट' बुधबार फुंबिलि समाव लोमब्राव फुजानि नामै आइ बिमा नोंनोबो मान बावदो। बे समाव सिबिनाय लोगोसे नों हंखा बुरि हंखा बोरायनोबो नोंनि जायगायाव आसन बहायनानै नोंनि नामैनो लाइजौ लाइ बनानै लाइजौ लाइनि सायाव गय जरा फाथै जरा होनानै फैसा रां होनानै थालिर दाखि होनानै बायदिसिना गोदै गोबाब बिलाइ होनानै गय खिलि पान खिलि होनानै गाहायाव लाइसि गांनै बनानै बुरि हंखा बोराय जोंनि गामियाव जोंनि गामिनि रायजो न'खरफ्रोमनिबो रायजो राजा गथ' गथायनियाव बेमार आजार खुलिना होनो मोननाय नङा। बां गोथाव होदो आरो जाग्रा लोंग्रा फिथाइ सामथाइ मान बावदो बिदिनो गोजोन लांदो नोंसोरो। बे जाबाय एबार सानराजा ना? सानराजा नोङो मान बावदो दिनै लोमब्राव बोसोरिखा लोमब्राव फुजानि नामै नोङो सोरगोआव दोंना पातालाव दोंना आलाङाव दोङो जोंनि 3 नं धनसिपुर गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बयबो ज' लोगो नांनानै मान बावनायखौ आजावना लाफैयो। जेबो बिपद आफद खैफोद खालामनो मोननाय नङा। मोजाङै मोजां नोङो बेंना लाखिनांगोन। सानराजा बाबा राम राम लाखिनांगोन। आलारि बाथिया जेरै ब्लाव ब्लाव जोंना दं आरो नोंबो सानाबो जेरै ब्लाव ब्लाव जोंना दं बेबायदिनो जोंनि गामिनि रायजो राजा आइ आफा फंबाय बिब' बिनानाव बोराय बेन्थ बिहामजो फिसाफोराबो बेबायदिनो जें जें जोंना थानांगोन। बे जाहैबाय सिख्रि सिख्ला नैबेलायनो थालिरनि नावानो लायनो बिसिना माने सनानि नाव जाहैदों माने भेल माने बेयाव बिसोरो बे जाहैबाय बिसोरनि न' आरो बेयाव माने बिसोर 33 कोटि देब देबताफ्रा माने थायो जाहैदों आरो दा बेखौनो एसे रायसनबाय बेखौ एसे खोन्थाबाय आङो। गोथां जाग्रानो गोथां होदो गोमोन जाग्रानो गोमोन होदो आरो लोगोसेयैनो फारौ जाग्रानो फारौ जरासे मासे दाउसो फारौ जाग्रानो फारौ होदो मासे दाउसा जाग्रानो दाउसा मासे होदो। बे गोजोन लांनांगोन दै जेबो जिरादा थांनांगौ गामिनि रायजो बिदा फंबाय फिसाफोरखौ बेमार आजार खुलिना होनो मोननाय नङा। नै बेयावनो नोंसोरो लेंग्रा लुंग्रि खाना फुजाबो फैनो हागौ। बेयावनो नोंसोरो ज' बुजाय आजाय बयबो गोरोबलायनानै सनानि भेलावनो नोंसोर ज' थिखांनानै लांफैजोबनांगोन। बेमार आजारखौ खोलाहा ज' लांफानांगोन दै। नाव फैग्राया नावजों थांफिन भेलजों फैग्राया भेलजों थांफिन सनानि नावजों नोंसोरो गासैबो ज' थांफिन आरो बोरिजों फैग्राया बोरिजों थांफिन मोसानानै रंजा बाजायै नोंसोर खुसि जालांगोन। नोंसोर रंजा बाजा खुसियै बेमार आजारखौ अराय सम जोंनि गामिनि रायजो राजाखौ बारग'होनांगोन। जै खालामनांगोन दे।
मिलायनानै जालांजोबथारदों साम' दिंखिया जाग्रानि दिंखिया बेमार आजारखौबो ज' लांफाजोबदे बेयावनो बावाखै खियाखै होननानै जोंनि गामिनि रायजो राजा गथ' गथायफोरखौ सेबलाय रोगांलाय खालामनो मोननाय नङा सान्दुं अखा गासिबो सावरिनो खारनाय बारनाय आखा फाखा खालामनाय आखा फाखा फरायनाय लिरनाय गासैखौबो आखा फाखा खालामना हरनांगोन दे आरो साख्रि बाख्रि मोननाय गोहो बोलोबो हरनांगोन नोंसोर दैबाना बांग्रिनिफ्रायबो बारग'होनांगोन दायो माखासे बावनाय थिनायखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय दायो बावखांनानै बेखौ मा होनदों माने बावखांनानै दायो बेखौहाय माने दैमायाव गारहैसिगोन आरो दैयाव गारहैसिगोन दायो माने रुजुननानै लांसिगोन लांनानै ओमफ्राय दैयाव गारहैसिगोन आरो माने दिनैनि फुजाया होनाया बेनो माने गोदो बुङोमोन माबा हामबाय फुजा दा बुङो माने लोम्बोर फुजा माने हामबाय आरो लोम्बोर एखेयानो आरो माखासे बावनाय नेमफोरखौबो खोन्थाबाय ओमफ्राय दायो माने 33 कौटि देब देबथाफोरखौहाय बे दहाय जों खोन्थादोंमोन ना थालिरनि नाव बानायनानै बेयाव माने गासिखौबो सोनानै बावनाय गासिखौबो सोनाय बावनायफोरखौहाय गासिखौबो सोनानै दायो माने बे थालिरनि नाव बे भेल होननायाव माने बिसिनि सनानि नावनो आरो बेयो सनानि नावआव गासिबो माने लांनानै बिसोरनो माने दैयाव आरो हरफिनजोबसिगोन आरो ओमफ्राय माने बिसोर 33 कौटि देब देबथाखौ दिनै माने बिदाय हरबाय आरो जों गामिया माबोरै बिदाय हरखो होनना बुंबा माने बेमार आजारनिफ्राय रैखा मोनथों माइ आबाद मावनायनिफ्राय गासिबो माने मोजाङै मोजां जाथों आरो रावनिबो न'खराव लोमजानाय साजानाय माने गासिबो माने बिसोरो लांफाजोबनांगौ होननानै दिनै गासिखौबो रायफोदनानै बा रायख'नानै लाखाबाय ओमफ्राय माने दायो बिसोरखौ बिदाय हरसिगोन आरो ठीक আছে लोगोफोर दायो एसे दंबायो बेखौबो एसे आङो आरो खोन्थानोसैलाय माबायदि लांगोन खिन्थु गारहैनायखौ आं खोन्थाहैनो हाला मानो होनना बुंबा एसे गोजान जायो नालाय सान्दुंआबो ओरैबायदि गोसा ओंखायनो माने दायो दैयाबो गोजान जायो बिनिफ्राय खमसे खम जागोन 500 मिटारसो जागोन ओंखायनो गोजान ओंखायनो आं दायो थांथ'ला ओंखायनो दायो बिनिफ्राय लांनायखौल' आं खोन्थानोसै बिसोर माने देउरि ओमफ्राय माखासे गामिनि मानसिफ्रा लांफागोन आरो थांफागोन माबायदि नेम दङ माने बेयाव लांनायनिबो बेखौबो एसे खोन्थानोसै आङो ओमफ्राय दायो नोंसोर नै दायो थिखोबाय आरो लांसिगोन थिखोबाय नै एबार लांसिगोन आरो नै ओरै लामाजों लांसिगोन एबार दायो सासे रुजुनबाय नै सासे रुजुनबाय थांबाय नै दायो माने लांनानै गोजानाव गारहैसिगोन आरो दैमायाव बिदि थाङो माने नै आङो दायो माने थांथ'ला आङो बेनोमोन दायो माने गासिबो रायजोफ्रा लानानै सासे सिगाङाव थांगोन सासे माने सिगाङाव थानानै हाग्रा एवस्रां लांसिगोन आरो दायो दाना माने गासिबो रायजोफ्रा थांसिगोन आरो फारसेनिफ्राय फारि खिथु बिदाय जाबाय जोंना बेल लांनोसै आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय ओमफ्राय दायो बेखौ लाबोखांनायनि उनाव माखासे जानाय लोंनाय हाबाफारि थायो आरो बेखौबो ओमफ्राय एसे खोन्थानोसै आङो दायो माने जानाय लोंनायनि लाहार फाहार बानायदों बेखौबो माने मा बानायदोंथाय बेखौबो एसे खोन्थानोसै आङो खोन्थाजागोन जायाथाय जायखिया थांगोरनि मा बानायदों एसे नायहैगोरनो आङो गासिबो माने दायो जोङो गामियैनो जयै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला बेन्थ' गासिबो जयै बेयावनो दायो जायै लोङै जोङो ओमफ्राय दिनै न' फारसे थांसिगोन आरो बिसोरो बावनानै फैखांनायनि उनावनो दायो माने मा होनदों जायै लोङै जोङो न'आव थांसिगोन आरो नै ओरैजाय ओमफ्राय सोरबाया मा लोंनो नै एसे खोन्थालाय बे मा बुस्थु माने सोर मा लोंगोन आरो जोंनाथ' बर'नि माबायाथ' थाखायो नालाय जानाय लोंनायाथ' प्रबल खाथार नै खाजि मोनजाथावगोन सोरबा सासेया रायबायानो नै ओरैजाय नै गाइखेर जाबाय नामा हरलाय एसे लोंनायनि हरलायलाय खाबसे नै आंनो साखिनोसै दायो
ओरैजाय नै बेयो जाहैबाय मा एवदोंथाय बेखौ मिथिला बे बिबु खोमालै बिबु अमा बिबु ओमफ्राय ओरैजाय आयो अमा बिबु बिथै ओरैजाय ओमफ्राय मा बानायबावदों अमा बेदर दंबायनो ओमफ्राय ओरैजाय एकदम गथ'फ्रा नै आं बेखौ खेबसे टेस्टिं खालामसै माने लकेल बुस्थु लोंनांगौलै आङो दायो नै टेस्टिं खालामनोसै गुफुर नुदोंना नै नुदों नै नायदो गुफुरनो एबार होथारनोसै आं साखिनोसै माबायदि गरमाव मोजां जासोगारदों माथो लोंनो मोजां गोदैथार बिराद गोदैखा मोजांथार गोदै माने सोरबा बायदिया मोजां मोना जानो हागौ खिन्थु जोंनि थाखाय मोजां आरो बियो ओंखामफोर उखैबा जानो मोजां ओरैबायदि नै आङो होबाय एसे मोजाङानो ठीक আছে लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो आङो एसे खोन्थाबाय नोंथांमोननो जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदोंबा जुदि साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो आरो फेसबुकाव जुदि जाय बिथांमोनहा नायदोंबाबो ओरैनो फल' खालामाखै हाजासे फल' खालाम आरो हाजासे शेयार खालामना होदो जाहाथे आं इयुनाव बिदिनो मोजां आरो बिनिख्रुइ साबसिन आरो हामसिन माने कन्टेन्ट लानानै फैबाय थानो हायो ठीक আছে लोगोफोर बिदिबा आं बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो माने अननाय आरो खुलुमनाय जासिनानै दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय बाय